दिनै मोनसे सावरायमेल खुंफुंदों, बे सावरायमेलाव मा मा एजेन्डानि सायाव सावरायनाय जागोन, बेखौ फोरमायनो हागोन नामा? बिटिसि बिसायख'थिया जोबनानै थांबाय आरो आथिखालाव प्रमद बर'नि दैदेननायाव बिटिसि सरकारा इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपि लोगो नांनानै सालायगासिनो दङ। आरो हयथ' मास मोननैसोनि उनावनो आसाम बिधान सभानि बिसायख'थि जानो थांगासिनो दङ। दा जोङो जोंनि साफ्रोमबो इउपिपिएलनि कर्मिफोरखौ लानानै जिल्ला जिल्लाजों कर्मि सभाजों फाथिबाय थादों। दिनै गसाइगाव जिल्ला आरो पर्बतझरा जिल्ला, मोननैबो जिल्लानि गासै जोंनि इउपिपिएलनि मावथिफोरखौ लानानै जोङो दिनै कर्मसाला बेवहाय खुंनाय जादों। आरो बेवहाय जों गुबैयै जोंनि दलनि खामानि मावनो गोनां बिथिंनि सायाव जों सावरायदों आरो फैगौ बिधान सभायाव जों माबोरै खामानि मावनो, बिनि सायाव जोङो बेवहाय सावरायनाय जादों। आरो दिनै जेरैबायदि लोगो लादों जोंनि मावथि बिथांमोना, खोब मोजां मोनसे थासारियाव बयबो बाहागो लादों आरो बयनिबो मोखाङाव मोनसे खुसि जे जोङो देरहाबाय आरो फैगौ बिधान सभायावबो जों देरहागोन, बेनि थाखाय जों बयबो खामानि मावगोन होननानै बयबो दिनैहाय सावरायदों। मुल खोथाया जाबाय मा, जोंनि बिसायख'थि, फैगौ बिसायख'थि, बिधान सभानि बिसायख'थिनि थाखाय जि साखा-फारा, बियो दिनैनिफ्राय जागायबाय आरो मजबुतैनो जों खामानि मावनानै बिसायख'थियाव जों देरहासार जागोन, बे बाथ्राया दिनै जोङो इउपिपिएल हान्जायाव गोख्रों महर लाबाय। जायनाखि नैबे बिटिसिनि दानि सरकार गोदान, बेयावदि नोंथांमोनहा इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपि मोनथाम दोलोजों लोगो नांनानै बिदि सरकार दाबाय। एबारनि फैगौ एमएलए इलेक्सनाव माबायदि सिट शेयारिं खालामनानै बिसायख'थि गेलेनाय जागोन? आथिखालाव फोसावनाय जादों जे जिहेथु सरकारखौ जों मोनथाम हान्जाजों दानाय जाबाय, बिटिसि सरकारखौ मोनथाम हान्जाजों दिनै दानाय जादों आरो जोंनि गेजेराव जों सावरायदों जे फैगौ बिधान सभायावबो जों मोनथाम हान्जाजों लोगो नांनानै जों जुद्ध खालामगोन आरो बेवहाय जोङो बिटिसि ओनसोलाव जेसेबां एमएलए सिट दङ, बेवहाय जों देरहासारनायनि मोनसे मा होनो जि मोनसे रणनिति, जों बेखौ थिग खालामदों। आरो फैबाय थानाय समाव जों मोनथामबो हान्जाया ज' जानानैनो जोङो बे बिधान सभा बिसायख'थियाव जोङो बाहागो लानानै जों देरहासार जागोन। फैबाय थानाय समावहाय सोर माबाव गेलेगोन, बोरै गेलेगोन, बे बाथ्राखौ लानानै जोङो सावरायगोन आरो बे बाथ्राखौ उनावहाय रायजो राजाफ्रा मिथिगोन। आच्चा, नोंथांमोनहा सरकार दाखांनायनि उनाव दासिमबो दे चेयारमेन एबा मेम्बारखौ सायख'नाय नुनो मोनाखै, बेनि सायाव नोंथाङा मा बुङो? भिसिडिसिनि? औ, भिसिडिसिनि। थ' भिसिडिसि आरो टिएलसिसिनि जि चेयारमेन बा मेम्बार बासिनाय बा भिसिडिसि दानायनि जे हाबाफारि, बियो थाबैनो जागोन। बेखौ जोंनि बिटिसि सरकाराबो थांखि लाखानाय जाबाय आरो आं सानो बे हयथ' साननैसोनि उनावनो जाफुंसारगोन।